गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै गोजोन मोनाबिलिनि गासै मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो गोजोन हामलायनाय आरो गाहाम हामलायनाय आङो बावहरग्रोबाय। दिनै जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि जानानै बेखौनो नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजा बा नायगिरि बिथांमोननिसिम जोङो फोरमायनो लुबैदों आरो खावलायनो लुबैदों जे गाबोन 6 तारिख एप्रिल गाबोननि अक्ट'आव मोनाबिलि 4टा बाजियाव बा 4 रिंगानिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफाद जथायै जे बर' हारिमुवारि आरो दोरोङारि गासै माने 13टा आइटेम जि आइटेमफोरा दिनै GI टेग बा जिअग्राफिकेल इन्डिकेसन दिनै माने रेजिस्टार्ड जाबाय। बे जानायखौ लानानै जोङो जथेस्थ' जोङो गोसो सिङाव जोङो रंजादों आरो बे गोसो सिङाव रंजानायखौ आरोबाव माने रायजो राजा आरो जोंनि माहारियारि आफाद बा सानसुमै बा जोंनि वेल उइसार्स बा जोंनि बर' माहारिनि जेब्लायबो मोजांनि थाखाय सानग्रा बर' माहारिनि माने जाफुंसारनाय जौगासारनाय गेरेमसा हारिनि थाखाय गासै जे बर' माहारिफ्रा दिनै माने खामानि मावबाय थादों बिथांमोनखौ हांख्रायनायनि गेजेरजों गाबोन जों थेंक्स गिभिं प्रग्राम लोगोसे मोनसे सेलेब्रेसन जोङो लादों। बे हाबाफारियाव दिनै आङो जौथ' मोनसे आफादनि गेजेरजों बेखौनो खावलायनो लुबैदों जे गाबोननि हाबाफारियाव जेन गासैबो माने जोंनि खबर मोननाय बा खबर मोनस्लाबै बिथांमोनाबो दिनै लोगो दिगिनिफ्राय खबर मोनदोंब्ला नोंथांमोना गाबोन 4टा बाजियाव सौफैनानै बे हाबाफारिखौ मदद खालामफैयो। मानो होनबा बियो जोंनि हारिनि रैखाथि आरो थामोन्थाजों माने लोब्बा थानाय जोंनि दोरोङारि आरो जोंनि हारिमुवारि जे हाबाफारिखौ जोङो दिनै GI टेग रेजिस्टार जोङो खालामनो हादों। जोंहा गावनि होननाय जेरै दख'ना, गावनि होननाय दिनै गामसा, गावनि होननाय दिनै फास्रा बा गावनि होननाय जोंहा दिनै मा होनदों जे जोंना खाम, सिफुं, जथा आरो गंगोना लोगोसे जानाय आइटेम बायदियै दिनै मा होनदों गंगार दुन्दिया आरो दिनै मा होनदों खारदि आरो दिनै मा होनदों जोंना खेरादाफिनि बैफोरबायदि आइटेमफोरखौ जोङो दिनै GI टेग जोङो मोननो हाबाय। बियो जोंनि थाखाय खोब माने गोजोनथाव बाथ्रा। दा बे हाबाफारिखौनो जोङो खुंफुंगोन जिहेथु बे हाबाफारियाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुंथ्रि दिपेन बर' बिथाङा बे मेल बा सेलेब्रेसन बा थेंक्स गिभिं हाबाफारिखौ बिथाङा सामलायगोन। लोगोसे बे हाबाफारिखौ बेखेवगोन बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार बिथाङा आरो बे हाबाफारिनिनो गाहाय आलासि महरै मुस्रि प्रमद बर' बिटिआरनि मानद गेदेर CEM बिथाङा बाहागो लागोन आरो जर'खा आलासि हिसाबै मानगोनां माने उरखावग्रा ब्रह्म आसामनि माननीय मन्थ्रि बिथाङा बाहागो लागोन। लोगोसे बेवहाय मख'जाथाव आलासि हिसाबै बिटिआरनिनो EM मानगोनां रेवरा नार्जारि लोगोसे मानगोनां MP रोनगोरा नार्जारि आरो गोबां बेबायदि जे जोंनि GI टेग खालामनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव लोब्बा थानाय जे जोंनि बायजोनि आलासि बिथांमोनखौबो जोङो खावलायदों। दा दिनै बेखायनो दिनै जोङो नोंथांमोननो फोरमायनो मोननानै जों गोजोननाय मोनदों जे जायखौ लानानै जोङो सिगांनिफ्रायनो नाजाबोबाय थादोंमोन, एबसुनि डेलिगेटआव सावरायबोबाय थादोंमोन आरो दिनै मा होनदों साहित्य सभानि डेलिगेटआव सावरायबोबाय थादोंमोन, जायखौ माने बर' हारिमु आफादनि डेलिगेटआव सावरायबोबाय थादोंमोन जे जोंनि गानग्रा जोमग्रा, जोंनि जानाय लोंनाय दोरोङारि हारिमुवारि बेखौ जोंनि मोनसे रेजिस्टार्ड जिहेथु बियो जोंनिनोखा बेखौ माने खालामनांगौ होननानै बियो कारज'करि माने जाजोबाखैमोन, बेखौ जोङो मोननो हायाखैमोन। दिनै मोनफुंनो हानायनि थाखाय जोङो रंजानो लाहार फाहार खालामदों। दा बेखायनो गासैखौबो लैहोर लैहोरै बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय। गोजोन्थों। बेनिखायनो जोङो दिनै मोनथामबो आफादनि जानानै जोङो खावलायनो सानदों जे क'क्राझार नोगोरावनो थानाय क'क्राझार माल्टिपार्पस हायार सेकेन्डारि फिल्डनि जे प्लेग्राउन्ड गेलेग्रा फोथार, बे क'क्राझार टाउननिनो फ्लाइअभार बेजों नांजाबनाय जे गेवलां फोथार, बे फोथाराव जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे हाबाफारियाव गासैखौबो बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय।
गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट्स हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।